र'रा खिन्थु आं मोनसे बाथ्रा गोसोखांदों साला फैसाखौबो आंनि मोनदायो साला खावना लाबायथ' नङाबा आंखौ गिदिंहोना मानिफ्राय गोहो जागौमोन र' फायथ'र' सैमाया बिनियाव सोंथारगोन आं बेबि नोंथा होनदों अरे मा जालायखो नोंहा सना मानो रागा मानो रागा जाया फैसाखौ नों बिफानिफ्राय खावना लाबायथ' साला सैमा लाजिया नों बिफानिफ्राय खावनो आं बिदिबा फायामोन ना नङा बेबि नङा आं दाखालि हाजिरा मावदोंमोनब्रा खाननै बे मोननाय बायदिसो नोंखौ लाबोदों आं रखरा नोंबो मा सानो खै थाखाथो नांगौ गिदिंनो फैनायावलाय साला 20-10 बानो जायो था नोंनिया लासै लासै साला बिफानिफ्राय खावनानै थगायदोंखौ था आं लासै रथ' बेबि नों मानो बिदि खालामो साला माया मोनसे सानबाबो माया मोनसे जाया रखरा थै बाद दे थांसै आंबो लोङै लायनोसै खोमथा मोनदोनो रखरा टाटा बाय बाय